हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18नि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्टआव सोंहरगासिनो आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ माब्ला होगोन होननानै। लोगोफोर आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आगमा रुवाथि बड' सिरियालनि एपिसड 1 निफ्राय 17 सिमखौथ' बिथांमोना पार्ट बाय पार्टसो आपल'ड खालामदोंमोन ना लोगोफोर। स' बिनिनो पार्ट 1 निफ्राय पार्ट 17 सिमखौहाय बिथांमोना फुल आपल'ड खालामफिनबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना पार्ट 1 निफ्राय पार्ट 17 सिम फुल आपल'ड खालामनाय बायदि नोंथांमोना आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18, 19, 20 आरो जेसेबां दं बिथांमोना आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18 निफ्राय बिथांमोना गासै पार्टफोरखौहाय फुल आपल'डसो खालामसिगोन लोगोफोर, जायनि थाखाय बिथांमोना गोबाव टाइम लादों आरो जायनि थाखाय बिथांमोना पार्ट बाय पार्ट साननै एबा सानथामनि गेजेराव भिडिअखौ आपल'ड खालामाखै। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौहाय नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। बिथांमोना आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18 निफ्राय गासै पार्टफोरखौहाय फुलसो आपल'ड खालामनो हासिगौ लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगमा रुवाथि बड' सिरियालखौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।